बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। बागानपारायाव आलायारन थियेटारनि आगान, लोब लोब नायगिरि सुबुंनि बाना। नायजाब एबा थियेटाराबो जोंनि सुबुं समाजनि रायजो जानायाव मोनसे बिफाव लाबोदों। नायजाब एबा थियेटारनि गेजेरजोंबो जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय गाज्रि गेना गोरोन्थि जाथायफोरखौ सुबुंफोरनो दिन्थिनानै सोलायनाय लाबोनो हायो। बर' हारिनि गेजेराव 2019 मायथाइयावनो जोनोम मोननाय आलायारन थियेटारा बाक्सा जिल्लानि बागानपारायाव बागानपारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै नायजाब दिन्थिफुंफैदों। बे बोसोराव बिथांमोनहा खैसार, गोरोन्थि, केम्पासआव बिनि सावगारि बे गांथाम नायजाबखौ लानानै नायगिरि बिथांमोननो दिन्थिनो आवगायबोदों। बे बोसोरनि नायजाबाव बर' सावथुन बिसम्बि, गान्जा फाग्ला, बिर, हायनामुलि, स्निथि खोन्दो बायदि मुंदांखा सावथुनाव फाव खालामबोनाय माइकेल बर' आरो निजोम दैमारि बिथांमोनजों लोगोसे गोबां गोदान गोजाम फावगिरि बिथांमोनहा नायजाबाव फाव दिन्थिदों। बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला देग्लाय बोसोराव नायगिरिफोरनि अनसायनाया बाखनायथाव आरो थुलुंगाखांहोदों होननानैबो बुंथिदों। मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। बेखौ अनसायनो सोलोंनांगोन मानोना हारिमुआ आं बुंनो साननायानो जाहैबाय मा जेनेबा नै दाथ' जि सोलिबोबाय दङ मोजाङानो सोलिबोबाय दंमोन, ओमफ्राय नै दा प्रब्लेमा जाहैबाय जोंहा एसे लकडाउननि प्रब्लेम। मानो होनना बुङोबा जेरैबायदि गोसोमोन मालिकआ जेरैबायदि खालामनो गोसोमोन बिदि खालामनो हास्लाबासै। प्रब्लेमा जाहैबाय जोंना लकडाउननि। दा होमब्लाबो बिनि गेजेरजोंनो जों ओंखारबोदों। बेयावहाय आंनि बुंनो लुबैनाया जाहैबाय मा रायजो राजाफोरखौहाय दा जोंखौ हारिमु सिबिसुला हिसाबै अनसायनांगोन बा अननांगोन बा बोजबना लानो नांगोन। आं बेखिनिखौनो बुंनो लुबैयो। देग्लाय बोसोराव नोंथांमोना मा नायजाबखौ लानानै रायजोनि गेजेरसिम दिन्थिनो होननानै ओंखारबोदों? जोंहाथ' नायजाबा जाहैबाय खैसार नायजाब आरो केम्पासआव बिनि सावगारि आरो मोनसेया जाहैबाय मालिकआ लिरनाय बै बेखौ गोरोन्थि। नोंथाङा बै नायजाबफोराव मा फाव लागोन? आंनियाथ' मोनफ्रोमावबो बिलाइनानो जाहैबाय, माने महरखौ नायनानैसो होयो होननाय रखम आरो। नोंथाङा थियेटारनि बादै बर'नि सिनेमाफोराव खामानि मावदोंमोन ना? ओरैनो मावबोदों मावनायालाय। जेनेबा दा जोंना पंकज लाहारिनि बिर आरो गान्जा फाग्ला आरो नै दा गोदानै सोलिबाय थानाय बिसम्बि बेवहाय मावबोदों। आरो बिदिनो बेलेग बेलेग दंबावो आरो। नोंथांमोननि जे आलायारन थियेटार बेखौ नायगिरि बिथांमोना माबोरैहाय लादों? दाथ' लानाया एसे मोजाङैनो साननानै लादों, दा एसेबां गाज्रि साननानै लायाखै। जेनेबा ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनो माने रायजोफोरनो जेरैबायदि नांगौ बिदि नांगौ बायदियै जानो हागौ जों होनो हायाखै। मानो होनना बुङोबा जोंहा एबारो एसे प्रब्लेम जादों। प्रब्लेमा जाहैबाय जोंना लकडाउननि प्रब्लेम। दा बिनि थाखाय जों एसेबां नांगौ बायदि मालिकखौ रायजोफोरखौहाय जों गोजोन होनो हायाखै होननानै जों सानना लायो आरो। बेनो जोंनि साननाय। थांनाय बोसोर आरो देग्लाय बोसोर कर'नानि मोनसे थासारिया नोंथांमोनखौ माबायदिहाय खामानि मावनायाव हेंथा लाबोदों फोरमायगोन नामा? हेंथायाथ' जोंखौ माखासे लाबोदों। मानो होनना बुङोबा जोंनाथ' हारिमुवानो जोंनि मेन माने साबजेक्ट आरो जों बेखौनो मावनानै थायो। दा बे बेलायाव थांनायावथ' फुरा माने बैसागोनि मोनसे प्रग्रामानो जाथों बा थियेटारनि मोनसे प्रग्रामानो जाथों बा जोंनि फिल्मनि प्रग्रामानो जाथों, बे मोनफ्रोमबो बेलायावनो बन्द' जाबोदों।
नै एबारबो माने माखासे प्रब्लेमनि गेजेरजोंसो ओंखारनाय जादों मानो होनबा जोंथ' थियेटारखौहाय ओंखारासो ओंखारनाय बे बेलायावनो जोंहा एसे दुरबल जादों दा लकडाउननि बेलायाथ' आरो मा बुंनो नायगिरि बिथांमोनखौ मा खालामनो सानो नोंथाङा दा नायगिरि बिथांमोनखौ आं बुंनो लुबैयो जेनेबा नै दा जोंहा सोलिबाय दं आरो सोलिबावगोन बे बेलायाव माने जोंखौ जेन माने अनसायो बा जोंखौ हेफाजाब होगोन बेखिनिखौनो आं खावलायनो थायो जोंथ' बागानपारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो सानथामनि हाबाफारि लानानै फैदों जोंहा दिनै नैथि दिन्थि जोङो मैया आरो दिनै बागानपारा हिसाबै बा थियेटार नायगिरि हिसाबै जोंहा जथेस्थ' जों माने हेफाजाबखौ जों मोननो हादों रायजो राजानिफ्राय थारैनो रायजो राजाफ्रा जोंना बर'फ्रा थियेटार जौगानायनि थांखि लानानै दिनै बे आलायारन थियेटारखौ नायनो फैदों थारैनो हारिमुखौ जौगानायनि थांखिखौ लामारदों आरो जोंनि बर'नि माखासे रायजो राजाफ्रा आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734